दिनै 1 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव दिनैनिफ्राय 15 आगस्टसिम अमृत बृक्ष सोमावसारनाया जागायबाय। बिमानि मुङाव फांसे बिफां। बे खौरांजों रायजो सोरखारनि दैदेननायाव आरो आबहावा आरो अरन बिफाननि हेफाजाबाव 1 आगस्टनिफ्राय 15 आगस्टसिम अमृत बृक्ष सोमावसारनायनि मोनसे आगान लानाय जायो। बे सोमावसारनायनि गेजेरजों रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिफां-लाइफां गायनाय जागोन। बे हाबाफारिखौ आसाम सोरखारा बिफांनि रांखान्थिनि गोसारनायखौ गुबै थांखि हिसाबै लानाय जादों। बेनि थांखिया नोगोरारिफोरखौ फालांगियारि बिफां गायनायाव बाहागो लाहोनो थाखाय मोनसे सुबुं सोमावसारनाय आरो बेनि अनगायैबो हाग्रा ओनसोलनि बायजोआव बिफांनि हालामनि खाबुखौ बांहोनाय, आसामनि सोमखोर ओनसोलखौ बांहोनाय, बेबादिनो फालांगियारि बिफां गायनायखौ जौगाहोनाय, रायजोनि सोमखोर रांखान्थि आरो आबादारि बिफां-लाइफां गायनाय सेक्टरखौ जौगाहोनाय, रायजो सोरखारा अरायथा जौगानायनि गोख्रैथिखौ गोख्रै खालामनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों। नोगोरारिफोरनि सुबिदानि थाखाय खाथि खालानि रानग्रा मिरुनिफ्राय बिफां-लाइफां बुथुमनो हानायनि बेबस्थानि बाथ्राबो मख'यो आबहावा आरो हाग्रा बिफाना। मुंख'नो गोनांदि अमृत बिफां सोमावसारनायजों 3 कौटि फालांगियारि महरै जाथावना बिफां गायनाय जागोन। नैथियाव चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय 2 नं सालबारि गामिनि आबादारिफोरा गावसोरनि आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समाव गोजौ थाखोनि हाथियार बोखांनो हादों। आबादारिफोरा हालेवबाय थानाय समावनो गंसे AK-56 राइफल आरो प्लास्टिकजों फांफबनाय 3 मेगजिनफोर मोनदों। बेफोरखौ मोननायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां गुलाय-गुजाय आरो दावराव-दावसि जादोंमोन। आबादारिफोरा थाबैनो रुनिखाता पुलिस थानानि बिबानगिरिफोरनो खौरां हरो आरो बेनो फिननाय महरै पुलिसफोरा हाथियार मोननाय जायगायाव सौहैयो आरो माराम नांनाय हाथियारफोरखौ बोखांना आनजादनि थाखाय पुलिस थानासिम दैथायहरो आरो बे हाथियार मोननायखौ नोजोर होनानै पुलिसआ मोनसे गुवारै नायबिजिरनाय जागायो। बे हाथियारफोरखौ सिगांनि बिग्रायारि हान्जाया फबदोंमोन होनना सन्देह खालामनाय जायो। थामथियाव हायद्राबाद देहा फाहामसालिनिफ्राय गोमादों गगा मुगनि सासे सेंग्रा। हायद्राबाद रायजोनि गंसे देहा फाहामसालिनिफ्राय गगा मुगनि सासे सेंग्रानि गोमानाया गगा मुगनि गासैखौबो सोमोनांहोदों। बेखौ मिथिनो मोननाय जादोंदि बरदल'नि पुलिस थानानि सिङाव थानाय नदिनि लखनाथ दास आरो मामनि दासनि 33 बोसोर बैसोनि फिसाज्ला बिजय दासआ हायद्राबादनि गंसे बेंकआव सिकिउरिटि गार्ड महरै साख्रि मावोमोन। देहायारि लोमजानायनि थाखाय बिजय दासखौ 24 जुलाइ खालि हायद्राबादनि उस्मानिया जेनेरेल देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बिजयआ गावनि नखरनो फनाव गासिबो खौरांखौ हरदोंमोन, नाथाय सोमोनांथावै 28 जुलाइ खालि बिजय दासनि मबाइल फन आरो फोरमानलाइफोरखौ देहा फाहामसालिनि बिसनायाव नुनो मोनो, नाथाय बिजय दासआ गोमायो। बिजय दासखौ गोमानायनि बागै मिथिनायनि उनाव गुबुन गुबुन सुबुंफोरा बेखौ नागिरदोंमोन, नाथाय दासिम जेबो सुलुं मोननो हायाखै। बे समावनो देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरनि सायाव देहा फाहामसालिनि CCTV फुटेज दिन्थिनो नेवसिनायनि अजदबो होनाय जादों। गासिबो जाथाया नखरखौ जिंगासिहोदों। जुदि सोरबा गोमानाय बिजय दासखौ नागिरना मोनोब्ला एबा नुयोब्ला नखरनि सोद्रोमाफोरनो 6901142210 नम्बरजों जगाजग खालामनो खावलायहरदों। नखरा आसाम सोरखार आरो खुंथायनिबो हेफाजाब बिदों। ब्रैथियाव अरुणोदय आसनिखौ लानानै आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों। अरुणोदय आसनिखौ मोननो थाखाय मुलाम्फागिरिफोरनाव रेशन कार्ड आरो आधार कार्डआ थाथारनांगोन। सिगां बेफोरनि गोनांथि गैयामोन। अरुणोदय आसनिखौ मोननो थाखाय मुलाम्फागिरिनियाव आधार कार्ड आरो रेशन कार्ड गैयाब्ला अरुणोदय आसनिखौ मोननो हानाय नंलिया। अरुणोदय 3.0 नि थाखाय सायख'नाय बिखान्थिया सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो अरुणोदय 3.0 आव गोदानै 20 लाख मुलाम्फागिरिफोरखौ सोसननाय जागोन। बाथियाव सनितपुरनि जामुगुरि हाटआव गिख्रंथाव जाब्रबथाय। जामुगुरि हाटनि थौबांगायाव मैया मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा सुइफ्ट डिजायार गारिनि सामलायनायखौ खोमानानै मोनसे गोथौ हाखराव गोग्लैलाङो। खौरां मोननाय बादिब्ला जाब्रबथाया थौबांगानि माहारियारि राजा लामा 15 आव जादोंमोन। बे जाब्रबथायाव जौ लोंनानै गारि सालायनायनि जाहोनाव जादोंमोन। बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला AS02AH5709 नम्बरनि गारिया तेजपुरनिफ्राय बिश्वनाथ सारियालिसिम थांगासिनो दंमोन। बबेखानि जाब्रबथायनि उनावबो जौ फेनानै सालायग्राया जेबो खहा जायाखै, नाथाय गारिया थेर-बेथेर जायो। दथियाव गौरीपुर पुलिसआ दिनै धुबरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय सौरंगी मर ओनसोलाव सिग्रोमहैयो आरो मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय मोन 9
केन्टेनारजों लोगोसे गोबां दायगोनां बेसादफोरखौ जब्द खालामनो हायो। हमजानाय सेंग्रानि मुंखौ मजिबुल हक होनना मिथिनाय जादों आरो बिनि न'आ गौरीपुरनि मालती खामार गामियाव होननानैबो मिथिनो मोन्दों। अजद दैखांजानायनि बायदिब्ला सेंग्राया गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा फालांगि आरो फेग्रा मुवाजों लोब्बा दंमोन। पुलिसआ बांसिन गुदि खिथाखौ मिथिनो थाखाय सेंग्राखौ हमना दोनदों आरो गौरीपुर पुलिस थानायाव सोंनाय फिननाय खालामबाय थानाय जादों। स्निथियाव मंगलबारखालि केरालानि वायनाडआव हा गिसिखानायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया दासिम 270नि अनजिमाखौ बारबाय। जिल्ला खुंथाया मिथिहोनाय बादिब्ला थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया सा 276 आरो गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया सा 191नि बांसिन। बे जाथायाव जोखोम जानानै फाहामसालियाव थिसनजानाया आथिखालाव सा 200सो सुबुंफोर जाबाय। प्रशासना 3,000 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय। वायनाडआव फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब बिफान पिआरडिनि सामलायग्रानि फुंखाफोरनि बायदिब्ला सा 96 खहा जानांनायफोरखौ सिनायथिनाय जाबाय। बेनि गेजेराव सा 77आ हौवाफोर, सा 67आ हिन्जावसाफोर आरो सा 22आ गथ'फोर। गोथै सहफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे समावनो प्रशासना गासै 75 गोथै सहफोरखौ न'खरनि मानसिफोरनो गथायना होबाय। 8थियाव लामदिंआव रांजों लोगोसे फेग्रा मुवा जब्द खालामनो हादों। बुधबारनि मोनायाव लामदिंआव फेग्रा मुवाजों लोगोसे गोबां रां जब्द खालामनो हादों। लामदिं पुलिसआ हराव लामदिं पुलिसनि बिबानगिरि सराधर कलितानि दैदेननायाव लामदिंनि समाजबारि ओनसोलाव सिग्रोमनानै नोगोद रांजों लोगोसे भां, एसटि, पेपार खनफोरखौ जब्द खालामो। पुलिसआ सासे सुबुंखौबो खानो हायो। आयेन बेरेखायै भां फालांगि खालामनानै हमजानाय सुबुङा समाजबारिनि राजु दे। पुलिसआ राजु देनि न'आव सिग्रोमनानै भांजों लोगोसे बायदि रोखोमनि दायगोनां बेसादफोर आरो नोगोद 2,06,000 रां जब्द खालामो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला। हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय